हेल' गाइस, खुलुमबाय आंनि नैबे निउ ब्लगाव। ओमफ्राय नै आंना लोगोआ माबा मैगं खागासिनो। नै मा मैगं खादोंथाय गावसो मिथिसिगौ आरो। खांसिंसा, ए खांसिंसा खादोंनो लोगोफोर। Oh my God. आं गुबुन जायगायावसो दंफैयो आरो ओरै मा जायगानो दांथल एरिया। आं बिनि हांसोखौ नायनो हालाहाय, हामदों, थिगैनो जादों। माला दुंगोन माला थांगोन, आंनासो खामानिया फुरा जानायानो नङा दा। नोंसोरबायदि हर हराव बेरायनो हानाय पावार गैया आंहा, इसिबां साहसि गैया आंनाव मोना गुना थाबायनो। बानायना लाजोबनांगौ साहसखौ। आं हाया, बे आरो नांखाया आंनाव हराव बेरायनाय हुदाखौ। नै जोङो एसे सुदेमा मेथाइ जाहोदों, साहा लोंहोदों जोङो। नैबे आं लाबोनायसो मेथाइआ, सुदेमा जेबो मेथाइ जाहोआ, मानो लेंहरो मानो मायो। बेलाय बेलाय बेलाय, आंखौ फाननो नाङा, मिथिबाय? खालि मुरि। आंखौ फाननाय बायदि। फैबाथाय मुरि, ओंखायनो आं मेथाइ लाना फैखायो। खालि मुरि। आंखौ फानो रायजोफोर मा आं गोसोआव। लोगो लोगोबावसो मुरि जाबाबो ना। माने आंहा मेथाइ लाखानानै फैनांगौ जायो ओमफ्राय। माल आरो फवाबो। दामानिखा बिनि बेनाव फैबा नोंसोर जेबो मोनजानाय नङा, मालाबा गयल' जाहोहरो बियो रायजोफोर, बेनाव दाफै आंनाव फै। आंना मेथाइ जाबाय थाखायो। आयु, गुस्थिया गोलावथार। ओइ सोरनि बियो, सोरनि? आन्दायगोनबो दा बारा जोबजोबनानै जोंजों लाजागोन बे। सुदेमस्रि। नै लोगोफोर, ओरैबायदि अखा हादोंना जोंथिंजाय, अखा हासोगारदों आरो अखा हादों। नै आंना सनाफ्रा। नै जोंना फख्रिया ना दङ बेहाय, जोंनि न'आ ओरैनोसो होनदां, मादैमोननिसो, जोंनि नङा, जोंनि उसुंजोंनो जायो आरोना। ओरैहाय नै बेजों सिमा जाबाय जोंना।